मा आयदाखौ लानानै दिनै बड'ल इउनिभारसिटिनि बे नोंथांमोननि दिनै जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया जोङो भाइस चेन्सेलर मानगोनां बिथांनो जोङो माखासे फरायसाफोरनि जेंनाखौ लानानै जोङो आर'जलाइ गथायदों आरो बिनि गेजेराव जोङो बिथांमोननो आर'जलाइ गथायनायनि गुबै माखासे जोंनि फरायसाफोरनि जानानै जोङो माखासे जेंनानि समाधान हास्थायदों। जेरै गुबैयै फरायसाफ्रा थांनाय 2023 मायथाइनि जाय फरायसाफ्रा गिबि खेब बिथांमोना जि इन्टिग्रेटेड कर्सआव रेजिस्टार जादोंमोन आरो बिथांमोननिसिम माखासे दासिम सेमिस्टारनि रिजाल्टनि आरो गुबुन गुबुन बिथांमोननिया बायदि इन्टारनेल टेस्टनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंना सोलिनायखौ फरायसाफ्रा गोबां जोंनिसिमबो बिथांमोना सावरायफैदोंमोन। दा बिनि समाधानाव दिनै इउनिभारसिटिजों जों सावरायबाय आरो बिथांमोनहा माखासे सम बिदों जाय समखौ लानानै बिथांमोना बे मोनसे बेटचआ स्मार्ट पर्टेलाव कनभार्ट जानायनि सिगां जिहेतु बिथांमोनाव जादोंमोन आरो बेखौ लानानै बिथांमोना माखासे बेले बेजे निसय जादों बेखौ फोरमायदों आरो बिनि थाखायनो जोंबो हास्थायदों दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे गासैबो फरायसाफ्रा गाव गावनि उननि समनि जाहाथे बिथांमोना गोजौ थाखो सोलोंथाइ लानायाव उसुबिदा गैयालासे बे मुलुगसोलोंसालिनि कलेजफोरनिफ्राय बारग'लांनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जे गुबुन गुबुन समाव रिजाल्टआव सोरनाबा एबसेन्ट सोरनाबा गुबुन गुबुन साबजेक्ट सोलायना फैनाय बायदिसिना बेबायदि जेंना जानाय दा बेफोरावबो जोङो खावलायदों बिथांमोनखौ जे बेफोरबायदि जेंनानिफ्राय उदां खालामनो थाखाय फरायसाफ्राबो माखासे समाव इन्टारनेल एसेसमेन्टखौ लानानै इन्टारनेल मार्क्स बा इन्टारनेल सेसनेल एग्जाम होनाय आरो गुबुन गुबुन माखासे कलेजनिफ्राय मावनो आद्रा थानाय बा जेंना फैनाय बेफोरखौ लाजोबनानै बिथांमोनाबो फोरमायदों आरो जोंबो बेखौनो दाबि खालामबाय जाहाथे बिथांमोना गासैबो फरायसा आरो कलेजजों जाहाथे मिथिलायजासे आरो ट्रान्सपारेन्टलि माखासे जेंनाखौ समाधान खालामनायाव थाबैनो बिथांमोना मेकानिजम द्र' खालायनांगौ आरो बेबायदिनो कलेजफ्रा एफिलिएटेड कलेजआ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां जाबाय आरो गोबां फरायसा आथिखालाव फरायो। दा बिनि थाखायनो बे जेंनाखौ समाधान खालामनायाव बिथांमोनाबो ट्रान्सपारेन्ट सिस्टेम एडप्ट खालायनांगौ मानोना दानि जुगाव अनलाइन बेस्ड जिहेतु फर्म फिलआप रेजिस्ट्रेसन एग्जामिनेसननि एडमिट मोननांगौनि आरो गुबुन गुबुन राहायै रिजाल्टआबो दानिया अनलाइनाव डिक्लेयार जाबाय आरो बेबायदिनो जाहाथे एरर फ्रि जायो गोरोन्थि गैयै जायो बेखौ लानानै जोङो बिथांमोननि सिस्टेमखौ मेनेज खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोङो नुनो मोन्दों दा जिहेतु 4 इयार्स इन्टिग्रेटेड कर्स स्टार्ट जाबाय आरो बिनि गेजेराव फरायसाफ्रा गोबाङानो सांग्रां गैयामोन एबा सांग्रांथिनि अभाब दं होननानै जों सान्दों आरो बेखायनो दिनै बिनि सांग्रांथियाव जाहाथे बिथांमोनहा बे निउ एजुकेसन पलिसि मडेलाव जाय इन्टिग्रेटेड डिग्रिया स्टार्ट जाबाय बेवहाय जे थार्ड इयारावबो ओंखारलांनो हायो एबा सेकेन्ड इयार फार्स्ट इयारावबो ओंखारनायनि एनइपिनि मडेलावहाय रेकमेन्डेड पलिसि दङ। दा बेखौ एडप्ट खालामनायाव फरायसाफ्रा सांग्रांथि मोननांगौ फरायसाफ्रा मिथिनांगौ आरो बिनि थाखायनो दिनै जाहाथे कलेजेसफ्राबो बे रेसपन्सिबिलिटिखौ आरो इउनिभारसिटिजों लोगो नांनानै बिथांमोनहा फरायसाफोरखौ मिथिहोनांगौ जे बेबायदिबो राहा दङ। दा बेखायनो जाहाथे फरायसाफ्रा जाहाथे साबजेक्ट चुज खालामनाय साबजेक्ट अपसनाव जाहाथे बिथांमोनहा गावबागाव सेमिस्टार बारग'नायाव गुलाय गुजाय जालाङा बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ माखासे भिडिअ रेकर्ड खालामनानैबाबो फरायसाफोरखौ बुजिहोनाय आरो कलेजेसफ्राबो बे राहाखौ लानानै फरायसाफोरखौ बुजिहोनाय मानोना नियमखौ बुजिहोनांगौ आरो गोदान कर्स जेला स्टार्ट जाबाय बिनि गासै फर्मेलिटिसफोरखौबो मिथिहोनांगौ आरो बेखायनो जोङो बुंबाय इउनिभारसिटियाबो जाहाथे एग्जामिनेसन नटिसखौ जेरै होयो बेबायदिनो गोबाव समनिफ्राय फर्म फिलआपनि एप्लिकेसननि नटिसखौ होनांगौ जाहाथे बेफोरनि समाधानाबो थाब जायो आरो बेजों लोगोसे जोङो खावलायदों जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जाहाथे लांदां जानानै थानाय जेसेबां अफिसार्सफोर दङ बिथांमोना बेखौ थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै थिसननांगौ मानोना गोबां खामानि मावनांगौ दं होननानै जों नुहुरो जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मुंदांखा मोनसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसेल' रायजोनि जोंनियावहाय स्टेट इउनिभारसिटि हिसाबै दङ आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायो जे बियो जाहाथे मोनसे गेबेङै गोरोन्थि गैयै बा जेबो फरायसाफोरनि जेंना जायै माखासे खामानिखौ मोजां मावलांनो हायो बिनि थाखाय जोङो दिनै भाइस चेन्सेलर बिथांखौबो जों खावलायबाय जाहाथे बैफोरबादि आद्रा थानाय पस्टफोरखौहाय दिनैसिम खालि थानायखौ बिथांमोना फिलआप खालामनानै खामानि मावनांगौ आरो बेजों जोङो अभारअल दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै जोंनि फरायसा हान्जा बिथांमोनखौबो जों खावलायहरो जाहाथे नोंथांमोनहाबो माखासे बिथिङाव दिनै इउनिभारसिटिसिम गोबां जेंना जानायनि गेजेराव माखासे फरायसाफ्रा जाहाथे नोंथांमोना सांग्राङैनो गावबा गावनि सेमिस्टारनि क्लास लानाय आनजाद होनाय एबा इन्टारनेल एसेसमेन्टनि थाखाय
माखासे गाव गावनि सिनसियारिटिखौ लाखिनांगौनि थाखाय दिनै मोनसे आथिखालनि जुगनि गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जाहाथे नोंथांमोना बयबो जाफुंसार जायो जों हास्थायो। आरो बिनिखायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावबो जायखिजाया जेंना फैया मानो जोङो समाधानखौ हास्थायनानै दाबि खालामगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहाबो आरो फरायसाजों लोगोसे गासै एफिलिएटेड कलेजेसफ्राबो नोजोर बोगोन जाहाथे फरायसाफ्रा जेबो जेंनायाव गोग्लैया। दा बिनि थाखायनो दिनै जों नोंथांमोननि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै फरायसा आरो एफिलिएटेड कलेज लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि साफ्रोम जाय बिथांमोना दिनै अफिसार्सफ्रा जोंजों नुजाजोबदों आरो सावरायनायाव बिथांमोना गासिबो गावसोरनि जेंनानि समाधाननि लामाखौ गेबेङैनो दिनै फोरमायनायनि जोंखौ मिथिहोदों। गोजोन्थों।